सा क'क्राझार दख'र एबसुनि सिङाव थानाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय जौसिन बाथि मासि एबा टप 5 मासियाव आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। सा क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार थिथागुरि इरागदाव नब्लाङाव 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ गुबुन गुबुन बोसोराव बरायबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय टप 5 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। टप 5 मासियाव आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरानो जाबाय मिस चित्रा नार्जारी, श्री साइमन बसुमतारी, मिस प्रियंका मुसाहारी, मिस प्रीति बसुमतारी आरो मिस सानिया बसुमतारी। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमि रेजिस्ट्रार डक्टर मन्जिर बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ लोगो नेहाथारि फुकन मुसाहारी आरो सा क'क्राझार दख'र एबसुनि आफादगिरि बिपुल औवारी आरो क'क्राझार दख'र एबसुनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनै बे सा क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बाथि बांसिन मासि मोननाय फरायसा बरायनाय हाबाफारि लादों। बेयो खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो बेखौ नुनानै जोंनि फरायसाफ्रा मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन आरो बै बरायजानाय फरायसाफ्राबो गोसोआव मोनसे आरोबाव फोथायनाया गावनि सायाव फोथायनाया बारा जागोन आरो बिथांमोना इयुनाव आरो बांसिन जाहाथे फरायनो बिथांमोना थुलुंगाखांनाय मोनदों आं बेखौ मिजिंथिदों बेयाव आरो बेयाव बाहागो लानाय जि फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो खोब मोजाङै दिनै हयथ' बिनिफ्राय मोनसे थांखि लागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों इयुनाव मोजां मोनसे फिथाइ जों मोननो हागोन बेखौ मिजिंथिदों। जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ आरो फरायसाफोरखौ लानानै थाद'नाय गैयै खामानि मावबाय थादों। बे खामानि मावनायजों देग्लायनि मेट्रिक आनजादखौ माबायदि फिथाइ थायनो हादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखौ नायोबाथ' जों फिथाइखौ गोबां साबसिन जानायखौ जों मोनदों। जों सिगां बुंबाय थाखादों 2006 मायथाइनिफ्राय जेब्ला बर' बिजोंजों मेट्रिकआव पास जानाय फरायसाफोरखौ जों सानजेनदोंमोन बै समाव 62ल'मोन देग्लाय 3830 जादों देग्लाय फार्स्ट डिभिजना आरो मेट्रिक अनजिमा होनायनि अनजिमाया खमायदों नंगौ एसे नाथाय पास पार्सेन्टेजआ 82% जादों बिराद मोजां मोनसे जादों। आसामनि टप 10 आव गाखोनो हायाखै देग्लाय टप 5 ल' लादों बिथांमोना बेयाव गाखोनो हायाखै नाथाय जोङो बेखायनो जों मोनसे फोसावखादोंमोन सोरबा टप बे आसामनि टपआव जुदि गाखोनो हायोबा जों 1 लाख रां होगोन होनना बुंदोंमोन नाथाय गाखोनो हायाखै अब्लाबो जोंनि जिथि मासिनि जि मोननाय बेबो पार्सेन्टेजआ खोब मोजां गोदोनि कम्पेयारावबा दायो बिराद मोनसे मोजां पारफरमेन्स जों जादों होननानै सानदों। बेखायनो जों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि उनाव बेखौ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि जों लाबाय नाथाय जों एबार बेखौ गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि हाबाफारि बेखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन आरो जों दायो गोदानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायसाफोरखौ कम्पिटिटिभ एग्जाम एबा सिभिल सार्भिस बा जिखुनु जाया आनजादफोराव प्रिपेयार जानो थाखाय गाइड नांगौ हयथ' गोबां फरायसाफोरा जायो बेखौ नोजोर होनानै जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे पार्मानेन्ट अरियेन्टेसन सेन्टार जों बिदि मोनसे बानायनो थाखाय जों नायदों आरो बेखौ अलरेडि जों जायगाखौ नायबाय रुम नायबाय बियो बावैसो साननि उनाव बियो जानो थांगासिनो दङ आरो आसा खालामदों बे जोंनि जि थांखि लानाय बियो जाफुङोबा जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिया गुबुन गुबुन आनजादफोराव उथ्रिसारनो गोरलैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसाफोरा बेफोरबायदि आनजादाव माबायदि हेफाजाब टेलेन्ट सार्चनि आनजादखौ जों सिगांनिफ्राय जों नोजोर होबा जों नुयो जे जाय फरायसाफ्रा टेलेन्ट सार्चआव थामथि मासि जों लायो थामथि मासियाव जाय फरायसाफ्रा मोनो बे मेट्रिकआव मोजां खालामखायो दा थांनाय बोसोरनि थामथि जाय मासि मोनदोंमोन एबार टप 10 आव बिसोरनो गोलैजोबदों बिसोरनो मोनखाजोबदों दा बेजों लोगोसे गोबां फिडबेक जों मोनदों थारमाने मेट्रिक आनजादावबो दायो अपसनेल एबा MCQनि जायो 45%। दा बे हिसाबै जोंनि आनजादा 100% MCQ जायो दा बेखायनो जोंनि फरायसाफ्रा बे OMR आव होनायाव मानायाव रावबो बर' मिडियामनिफ्रा गोरोन्थि खालामाखै होनना जोंनो फोरोंगिरिया खोन्थादों आरो खालामैनि खारना जाबाय क्लास 6नि 7नि 8निफ्रायनो दिनै जिल्ला लेभेलाव खालामो मिरुआ 9 10 आव खालामो आरो बैयाव माने बार बार बिथांमोना MCQ बेबायदि आनजाद होनो मोननानै OMR सिटआव फर्म फिलआप खालामनो मोननानै बा OMR सिटआव बिथांमोना होनो मोननानै माने गोरोन्थि खालामाखै आरो बिराद मोजां बेजों पारफरमेन्स मोनदों होननानै जों मिजिंथिदों आरो बेजों एडभान्स मोनसे फरायसाफोरनो बे साखाफारा जानायनि मोनसे बियो थासारि मोनसे बानायनानै होयो आरो बेजों जोङो बिराद मोजाङै जों रिजाल्ट मोननो हादों बेखौ जों मिजिंथियो।
दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर मन्जिल बसुमतारी साराबो बे समाव जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि फरायसाफोरखौ जे बिथाङा थुलुंगा होनो बे समाव जोंनि गेजेराव बाहागो लाफैफादों आरो